दिपालि बसुमतारी हेलौ गुड इभिनिं नंगौ नामा आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद लाइक होआखैबा लाइक होदो दे दिपालि बसुमतारी जोंहा गोमस्रां ब्लग जोंहानिथिंलाय माथो फाइ नेट नांथारो नेटनि आंखाल गैया एमबियासो एमबियासो थोलाया नंगौ नामा गोमस्रां ब्लग रमान्स अफिसियेल अन मा ओंख्रि जानाय आब' रमान्स अफिसियेल जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों प्रेमिखौ साब खालामबाय हरनि आं नंगौ नामा रमान्स अफिसियेल अन गोमस्रां ब्लग मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे गोमस्रां ब्लगआ हरगासिनो नोंनोबो आइडिखौ आब' रमा नंगौ नामा रमान्सआ जाखो ना मा जाखो बेलाय दिपालि बसुमतारी निउ फ्रेन्ड खाम दिपालि बसुमतारीजों सोरबा लोगो जायाखैबा लोगो जादो रमान्सआ जायाखै डिउटियावसो दं नंगौ नामा मा डिउटि मावोलै नों आब' जोंहा लोखिराम ब्लग फैदों आंनि एलबिआव लाइक होआखैबा लाइक होदो दे लोखिराम आं गैथ'ला दे आंना खमायलांबायसो बाल ओरैसै खमायखादों दे आंनाबो खमायदों दिनै 7 आन जादों जोंहा रमान्स अफिसियेला ब्लु प्लिजनो नंगौ नामा रमान्स अफिसियेला लोखिराम खाम रमान्स अफिसियेल अके गोमस्रां कमेन्ट लोगोफोर दे कमेन्ट खालामदो जोंहा रमान्स अफिसियेला बुंदों 60 आन जादों नंगौ नामा आब' आंनाबो आन जादोंलै आब' बारायो खमायो बेबायदिनो आन जाबाय गोदान लोगोफोरजों लोगो जानोसै अखानायै आन जाफिनसै जोंहा दिपालि बसुमतारीया बुंदों आसलथे नोंसोरना मानो आन साब जाबाय थायोब्रा आंनालाय माथो आन जाफेरा बारायबायसो थायो आंना माथो गाइसमोन नंगौ नामा जोंना आन जायोलै दिपालि बसुमतारी
मानि थाखाय आन जाबाय थायो मिथिया। मा ओंख्रि जानाय दिपालि बसुमतारी खोन्थाहरदो दे। रमान अफिसियेला बुंदों औ। खोन्थाहरलाय देलाय आब' नों मा डिउटि मावो? जों दिपालि बसुमतारिया बुंदों नोंसोरनि आइडिजों साब लालायनो बिनिखायनो नोंसोरना आन जाबाय थायो। आंथ' आइडिजों साब लाफेराखै। अह नंगौ नामा? बेलेगफोरनाव बहुद आइडि दंलै। दिपालि बसुमतारी नोंनालाय आइडि गैया नामा? मोनबैसे आइडिया नोंना? नोंना रमान्स अफिसियेल होनदों गोमस्रां ब्लगआ रमान्स अफिसियेल लिरबा जाखाङा माथो आब' नोंना इउटुबाव मा लिरनांगौ आइडि हरनो नागिरदोंमोन आं। रमान्स आब' आइडि हरनो नागिरदोंमोननो गोमस्रां ब्लगआ। दिपालि बसुमतारिया नोंगौथ' आं आइडि खालामाखै मिथिबाय। नंगौ नामा? रमान्स अफिसियेला बुंदों र' गोमसां ब्लग मा लिरनांगौ खोन्थाहरलाय आब'। रमान्स अफिसियेल गोमसां ब्लग रमान्स अफिसियेला लिंक हरबाय नै। गोमस्रां ब्लग लिंकखौ लागायनांगौनो। दिपालि बसुमतारी आइडिजों गावखौनो बारा लब जानाङा दै बारा लब जाबाथायनो
आन जाफिनबाय जाय जि दं बेजोंनो सोलिनांगौ। नंगौ नामा? गोमस्रां ब्लक लागाव साब खमाय जाबाय माथो आब' नोंना? नंगौ नामा? गोमस्रां ब्लक मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय। रमान्स अफिसियेल मा ओंख्रि नोंस्रालाय? रमान्स अफिसियेल आर खौल' केपिटेल लेटार अ खौल' केपिटेल लेटार लिर। नंगौ नामा? गोमस्रां ब्लक अके हरगासिनो दं आब' सना सिन्था खालामनाङा। नंगौ नामा? गोमस्रां ब्लक ओंख्रिया दालि आलु लेस्रा भाजि सोमोन ब्र'। नंगौ नामा? गोथावथार। गोमस्रां ब्लक दिपालि बसुमतारी बि गोमस्रां आंबो आंनि सिगां साब दं मेन दा आं गोमस्रां खौबो आं बारबाय। रमान्स आरबी लाइक लागाय लाइट गैयालै आब'। आं बेलेगावसो दंफैयो। खोमसि जायगायाव लाइट गैयियावसो। रमान्स अफिसियेल लाइट गैयियावसो दंफैयो आं आब'। ओंखायनो जोंहानि न'आव बारा टावार नाङा नालाय ओंखायनो एसे गोजानाव फैदों आङो। रमान्स अफिसियेल 9 PM दे आरबी आंनि एलबि। नंगौ नामा दे आब' थांगोन आंबो। दिपालि बसुमतारी आरबि नोंखौबो माथो आं बारलांबाय माथो आंनि साब नोंसिनालाय बारायबाय दे आरबि।
दिपालि बसुमतारी दे बारलांथोंसै खौसो दिपालि बसुमतारी मा ओंख्रि जाखो नोंस्रा खोन्थाहरलाय। जोंना रमान्स अफिसियेला होनदों। ओमफ्राय दिपालि बसुमतारिया बुंदों आं ओंखाम जाथ'वाखै दा आं हटेलावसो जागोन दे आरबि। नंगौ नामा? हटेलावसो जायो होनबा नोङो? रमान्स अफिसियेला बुंदों दिपालि नों आइडि आइडेन्टिनि रमान्स अफिसियेला बुंदों दिपालि बबे बबेना नेम सोदा कमेन्ट खालाम दे कमेन्ट रमान्स अफिसियेल दिपालि नों ना जेबो इन्डिपेन्डेन्ट गैया
दिपालि बसुमतारी आब' रमान्स नों मानो बुजिया आंनि नेमा लाबाथाय आंनि इउटुब चेनेल डिलेट जालायगोन बिनिखायनो आं आब' बि नेमखौ सोलायनो हादों आब'। नंगौ नामा? रमान्स अफिसियेल दिपालि नों बेलेग नेम ला। नंगौ नामा? दिपालि बसुमतारी नोंखौ बेलेग नेम लानो खोन्थादों? कमेन्टआव खोन्थाहर दे। रमान्स आब' मा नेम लानांगौ? रमान्स अफिसियेला बुंदों नों नोंनि एक्स वेबआ भिडिअ बानायना हगारदो। नंगौ नामा? दिपालि बसुमतारी बुंदों आंनि आरो फिसालि नेम लाबाथायनो डिलेट जाबाय थायो। नों मिथियाना आब' रमान्स नों आंनि मोनबैसे चेनेल डिलेट जाखो मिथिखायो माथो आब'। नंगौ नामा? दिपालि बसुमतारी नोंना चेनेलानो डिलेट जाबाय थायो नामा? रमान्स अफिसियेला बुंदों औ। दिपालि बसुमतारी बुंदों आब' रमान्स दा बै दिपालि नेमा लानायखायसो सोलिबाय दं आब'। नंगौ नामा? बेलेग चेनेल खुलिबानो डिलेट जाबाय थायो नामा नोंना दिपालि बसुमतारी? रमान्स अफिसियेला बुंदों अकेनो।
रमान्स अफिसियेला बुंदों मन' जानाय समाव नेम मन' जानाय सेम सांगे खालाम। रमान्स अफिसियेल अन। जोंहा दिपालि बसुमतारिया बुंदों आब' रमान्स नों नालाय माबोरै डिलेट जाखो आब' आं नोंनि लाइभआव थांबाय थायोमोन नाथाय आं खामसो हरदोंमोन आब' नाय ना थाबाय थादोंमोन आं दसेबाय नोंनि लाइभखौ आब'। रमान्स अफिसियेल आरबि आं नोंनो आइडि हरबाव दे। दिपालि बसुमतारि आं जाम्थासो भिडिअ हगारमाय थायोलै गाइसमोन। जाम्बा जाम्था जायो नामा ब्रा दिपालि बसुमतारि आंबो नायोथ' नोंनि भिडिअखौ। जोंहा गोमस्रां ब्लगआ दासो नुजाफैदों। आब' रमान्स थांबाय नामा?
रमान्स अफिसियेला बुंदों दिपालि मानो कमेन्ट खालामनांगौनो। मानिका नारहा अफिसियेल ब्लग्स हि होनदों। मानिका नार अफिसियेल ब्लग लाइक दान दादा थेंक इउ। खबर बालना जोंहा गोमस्रां ब्लग आब' रमान्स हरजोब्बाय आं आइडिखौ नोंनो। जोंहा दिपालि बसुमतारिया बुंदों नों आंखौ रागा जोंबा बिनिखायनो आं केम्स हरदोंमोन गिना। नंगौ नामा? मनिका नारहा अफिसियेल ब्लग बाल आसु আপনার কি মই আপনার ফ্রেন্ড আছো দে হব ফ্রেন্ড থাকিব লাগে। रमान्स अफिसियेल अके गोमस्रां आं दा हरगोन। गोमस्रां ब्लगा बुंदों 181 निफ्राय 187 जाबाय। रमान्स अफिसियेल थेंक इउ। रमान्स अफिसियेल मानिका काम। गोमस्रां ब्लग हरना दोन आब'। मनिका नारहा अफिसियेल ब्लग আপনার ফ্রেন্ড বুর কই দিয়া মোক সাপোর্ট করিবি মই সাপোর্ট করিম। रमान्स अफिसियेल अन दिपालि बसुमतारि नोंसोर मानो आइडिजों साब खालामा बिनिखायनो नोंसोरना आनसाब जाबाय थायो। आइडिया सानै साथाम ल'नि थाखाय थायो बेफोर आइडिया मिथिबाय ना गाइसमोन। नंगौ नामा? रमान्स आब' मनिका नाट अफिसियेल ब्लगखौ सापर्ट खालामनानै हो। गोमस्रां ब्लग मनिकाखौ सापर्ट खालामनानै हो दे। आं ब्लु होनानै होनि बेनो। मनिका नट अफिसियेल ब्लग रमा তুমি আগত যোৱা মোৰ ব্লু নাই মই বেগ দিম। মনিকা মই ব্লু দিছে না। मनिका नट अफिसियेल ब्लग गोमस्रां मोर ब्लु नाय আগত যোৱা
মই বেগ দিম কমেণ্ট কৰিবা। गोमस्रां ब्लग दिपालि आब' जों आइडि जों साब खालामबाय अल साब थाखायो। दिपालि बसुमतारी आब' रमान्स नों आंखौ नोंनि एलबिआव थां बाय दिनैनिफ्राय रागा जोंनाङा जोंलाय बुंलाय आब' रमान्स। गोमस्रां ब्लग बियार ब्लु दिबा मनिका बायदेवनो मनिका नट अफिसियेल ब्लग दिपालि हि फ्रेन्ड जइन मी। दिपालि बसुमतारी मनिकाया लोगो जानो लिंदों नोंखौ लोगो जालाय। मनिका नट अफिसियेल ब्लग अके रमान्स अफिसियेल दिपालि आं गासैखौबो बुजायोसो बिखिउनो मोनसे फरा रायनाय सानो। नंगौ नामा? दे जेबो जानाङा दे रागा जोंलायनो नाङा। दिपालि बसुमतारी गोमस्रां होनबालाय मोनोथो नोंसोरना आन साब जाबाय थायो दे आंनालाय माथो सासेबो आन जाफेरा दे। नंगौ नामा? दिपालि बसुमतारी गोमस्रां ब्लग साब अल डान मनिका बायदेव भिडिअ टु पिसड साम। मनिका बायदेव गोमस्रां ब्लग टु पिसड भिडिअ साब बोले। मनिका नट अफिसियेल ब्लग रमान्स गरत गय आसु दे মই কত গৈছিলে मनिका नट इट्स अफिसियेल ब्लग अके মই खालि बेग दिम दे। गोमस्रां ब्लग खाफाल मोजां नोंना दिपालि आब' आन जाजायाखै मोजांनि बाथ्रा। रमान्स अफिसियेल मनिका माय उइथ मनिका मय उइथ दे राहि हु आपा जाक लबी की बात रिटर्न करेगी बेट रिटर्न करूंगी। मनिका नट अफिसियल ब्लग रोमान মই साब কৰি দিলো দে খালি বেক কৰিবি। मनिका नट अफिसियल ब्लग
गोमस्रां ब्लग थाब थाब फराय कमेन्टआ मा गोथै फरायो अह नंगौ नामा दे दिपालि बसुमतारीथ' माथो लाइभ होबा नोंसोरना 150 100 जाबाय लाइभ हो आं दानो लाइभ होआ दै गाइसमोन अह नंगौ नामा रमान्स अफिसियेल दिपालि नोंसो फाय आंथ' रागा जायाखै हा मिनिबावबाय होनबा गोमस्रां ब्लग मनिका बायदेव साब करेसे ना खरानाय गोमस्रां ब्लग है दिपालि होआसै माथो लागाव बेखायनो आब' मोना होनबाय थायो आं जारलासो मनिका नर्थ इस्ट अफिसियेल ब्लग गोमस्रां আজি नखरू खालि बेग डिम हले হৈ যাব गोमस्रां ब्लग गाबोनसो खालामोनो बेयो मनिकाया रमान्स अफिसियेल अन गोमस्रां ब्लग रं नम्बर करेसे नाखि हा रमान्स अफिसियेल ओके मनिका गोमस्रां ब्लग आन साब নহয় অল साब কৰি दिबा दिपालि बसुमतारी आं रावखौबो फासस'नि निमा मख'ना लिंहरा दे जास्ट आं निउ फ्रेन्ड खाम ल' होनना आं लिंहरो दिपालि बसुमतारी मनिका तुमि मुख साब करिले ना खरानाय गोमस्रां ब्लग नै गोसो थोनायफोरा हरलायबाय लागाव रावबो हराखैलै ब्र रमान्स अफिसियेल अन गोमस्रां ब्लग बिआर ब्लग नि मिया सानसुलि बाल फाय थोस बेबायदि जायो नामा ब्र बेबायदि नङा मनिका नर्थ अफिसियेल ब्लग दिपालि बा खरानाय इतिया करिम दे खालि बेग करिबा गाबोनसो हरनांगौनो दिपालि ब्लग मनिकानो गोमस्रां ब्लग पाहरि नाजाबि दै बायदेव दिपालि बसुमतारी मनला মই
moi monola moi all sab korili monisa mon monola moi all sab korile de romance. Oh, Monica not official blog Dipali o sab kori dilu de kali back koriba comment korisu Dipali Bosumutari abo romance ada आं दा नोंनि लाइफआव थांबाय आंखौ रायगोन नामा बुंलाय नों आंखौ राबासो आं नोंमोन केम्स हरगोन आब' रमान्स गोमस्रां ब्लग मा गाबोन जाबाय थाखोब्रा अल साब खालामबानो जानायखौनोलाय ओरैसै मालाय गाबोनसो खालामगोन होननायखौलाय मारैथो जावगोन गोमस्रां ब्लग जाथारलालै बिसोर बाथाय औलै बिसोरजोंबाथाय माथो होनबावनो रमान्स Monica not official blog गोमस्रां মই पाहरि नाजानु दे बेक गेम बावनानै थाङानोलै गोमस्रां ब्लग गाबोन बानायगोन सिन्था खालामनो नाङा दे रमान्स अफिसियेल अन गोमस्रां ब्लग साब अलाव थुना हर मनिका आंखौ मा गाबोन बिलाइ जोंना रमान्स अफिसियेला मिनिबायसो गोमस्रां ब्लगआ खुगा सिनानै थाबाय उन्दुनो ओंखारबायदां रमान्स अफिसियेल गोमस्रां ब्र गार्लफ्रेन्डनि फन हा मिनिबाय दिपालि बसुमतारिया बुंदों आब' मिनिनायजों जादों बुंलाय आब' रमान्स मेन्टेल 100k हि ब्र लाइक दान दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मेन्टेल आदा खबरा बोरै गोमस्रां ब्लग होद लोगो जाजायालै बिदिजों गोमस्रां ब्लग गाबोनल' होनो जोंहा मेन्टेल आदाया बुंदों मनिका मेन्टेल हि होनदों मनिका फ्रेन्ड जइन मी गोमस्रां ब्लग रमा आब' गार्लफ्रेन्ड दं बेना हिन्जाव थाखानानैबो रं नाम्बार रायलायबावोसो जारलासो जागोन हा मिनिबाय होनबा रमान्स अफिसियेल रमान्स
नंगौ नामा? मेन्टेल मनिका गोमस्रांल' खिनो ओंखारनाय फरायो लागायबाय आं। नंगौ नामा? दे कमेन्टखौ थाब थाब हरबानो जाबाय, आंबो थाब थाब फरायनोसै दे। गोमस्रां ब्लग नै गावसिबाय आं रमान्स अफिसियेल दिपालि फाय गोमस्रां ब्लग बिआर ब्र खिगुला गोमस्रां ब्लग लावसिबाय आं गोमस्रां ब्लग थाब थाब फराय कमेन्टआ रमान्स अफिसियेल गोमस्रां हा खुगासो सिबाय माथो गोमस्रां ब्लग गावसि हरजोब रमान्स अफिसियेल जारलासो हा मिनिबाय होनबा रमान्स अफिसियेल मेन्टेल खुगा सिहरबाय गोमस्रां ब्लग आंनि लाइफआवथ' थाखाया गावखौल' सापर्ट होजानो लुबैबाय थायो। ओरैसै बेबायदि नङाब्रा गोमस्रां ब्लग। दिपालि बसुमतारिया अल गाइसमोन आं माम' जाहैनोसै दे आं थांबाय अल फ्रेन्ड टाटा बाय बाय। दिपालि बसुमतारि नोङो जाहैनोसै होनबा माइलि थुमहैनोसै दे थुमहैदो। रमान्स अफिसियेल मा जाखो मेन्टेल सना ओरैसै आब'आबो सनासो जाहरबाय होनबा मेन्टेल रमा नै र' खालि थगायोना ओरैसै गोमस्रां ब्लग आंनि लाइफआव खेबसेबो थायाखै बिआर ब्लग दिनैसिम ओरैसै थांगोन दे थांगोन मनिका आसु अन गोमस्रां ब्लग आंथ' बयनिबो लाइफआवनो हाबो गोमस्रां ब्लग सापर्ट खालामो आं गोमस्रां ब्लग आं गावनावगोन बेट बाथाय होखायो नों फरायनो गोमस्रां ब्लग आं भिडिअ गोमस्रां ब्लग जारलासो जायो मेन्टेल रमा सना लोक्षि फुलि आंनि जुलि मा खबर हो रमान्स आयु एसे कमेन्ट माला फरायहागोन गोमस्रां ब्लग बिदि जायो बिआर गासैजों गाव सापर्ट होलायनांगौ रा ओरैसै गोमस्रां ब्लग हाला बियो रमा आब' रमान्स हा गोमस्रां ब्लग गावसिखाबाय ओरैसै गावसिबाय होनबा नोङो बाव गोमस्रां ब्लग गावसिबाय थागोन आं गोमस्रां ब्लग हि रमान्स अनल' होदो मनिका बाय दे मेन्टेल रमा मानो गावखौ गाखोहो लोक्षि मावजि फुलिलि आंनि जुलि माला जाबावगोन नों आंजों जुलि ओरैसै मनिका अल फ्रेन्ड बेक करिबा खालि रमान्स र' मनिका
गोमस्रां ब्लग आंनि लाइफआव नोंखौ गाबोन नुवाबाथाय फैनाय जानाय नङा गोसोआव लाखा नों बियार ब्लग ओरैसै थांगोन गोमस्रां ब्लग टाइमखौनो मोनाबा आङो बोरै होनाय टाइमाव आं टाइमखौनो मोना बेबायदिबा रमान्स अफिसियेला मा हरखो मावजि सैमानिसो हरलायलांबाय माथो गोमस्रां ब्लग आं दिनै नोंखौ फुल सापर्ट खालामबाय मनिका मेन्टेल মই সাপ কৰিছো কালি বেক কৰিবা रमा होनहरबाय गोमस्रां ब्लग गोमस्रांल' नङा सापर्ट मोनफिनाबा जारलासो जागोन आंजों हाथाय अरखेगुलायबाय आंखौ रागा जोंनाया ओरैसै मनिका बाय मेन्टेल नै ओरैसै रमान्स आं दं मुन मेन्टेल गोमस्रां ब्लग 6 एडिम हि प्लिज काम रमान्स मेन्टेल दिपालि आब' रमान्स नोंनि लोगोखौ आं गोसो थोनो होनबाथाय नों मानो रागा जाखो आब' लाइफआव ओरैनोसो बुङो माथो आंबा बबाव दं नोंबा बबाव दं जोंथ' जेबो मिथियाना आब' रमान्स नों मानो बुजिया जंखायनायखौ आब' गोमस्रां ब्लग नोंखौ मानसिफोरा लाइभआव नुवा मनिका मेन्टेल साब खरि दिलु दे मेन्टेल रमा नै ओरैसै गोमस्रां ब्लग समेला आब' हेलौ रमान्स हा गोमस्रां ब्लग मिनि खिनो ओंखारनाय फरायबाय बिलाय गोमस्रां ब्लग थाब फराय मेन्टेल मनिका अके रमान्स अन गोमस्रां ब्लग बयनिबो लाइभआव हाब दिनैनिफ्राय बयनिबो सापर्ट मोनगोन रमान्स अन मनिका समेला हि फ्रेन्ड हबा गोमस्रां ब्लग मालायखौ सापर्ट खालाम गावखौबो सापर्ट खालाम जाफिनो मेन्टेल रमान लै अनदो रा मानो बिदि हो गोमस्रां ब्लग है मनिकाया गाबोनसो साब खालामनो जारलासो दिपालि बसुमतारी आब' रमान्स आं बाहोनदो नों खोन्थादो आब' रमान्स गोमस्रां ब्लग आंखौबा दाबो खालामाखै रमान्स आंबो दा 9 PM आव नुवाथाय नोंखौ आरबि नायना लाखा ओरैसै आब'आबो
Monica all friend by romance ha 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 गोमस्रां ब्लग आं हले गासै गावसि Monica दादा ओ बाय गोमस्रां ब्लग कमेन्ट हरनायाव दिगदारखा आं नों फरायखानोनो हालासो नै Monica ओके आहि जाम खालि दे बाय एटिया मेन्टेल रोमान्स नै ओरैसै गोमस्रां ब्लग बियार बांगाल बुरि गोसो थोग्रा ओरैसै मा जाद जाहरबाय थायोलाय आंखौलाय मेन्टेल ब्र मा खबर हो मोजां रोमान्स अन मेन्टेल गाबबायसो मानो गाबखो रोमान्स मेन्टेल हा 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 मिनिहरबाय रोमान्स अफिसियेल जारलासो बि दिपालिया मेन्टेल रमा मिनि नों आंखौ गोमस्रां ब्लग आयु सिथोबा हरनै हाबाया माबिया गोमस्रां ब्लग नै ओरैसै रोमान्स अन गोमस्रां ब्लग लागायदो आस इसरफोर रोमान्स अन मेन्टेल नायनो बाबाय आरो मेगन थाइसेजों नाहरबाय मानो नायनो बाखो मेन्टेल आदा गोमस्रां ब्लग खिनो ओंखारलायबाय फरायग्राया माला फरायखायो बियो ओरैसै नों आंखौ जावाबानो जाखाया नामा गोमस्रां ब्लग फरायजोबनांगोन दै कमेन्टखौ ओरैसै गोमस्रां ब्लग माला लायगोन बियार ब्लग रं नम्बरखौ खालमासि लायगोन खालमासि देग्लाय नङा देग्लाय हाथ'आ न'सो लुगासिनो खालमासि लायगोन आरो दा हाथ'आ माने मेन्टेल अन गोमस्रां ब्लग आं थांबाय बायलेंखौ सापर्ट हैनोसै आं थांनोसै होनबा गोमस्रां ब्लग आं लाइभआव हाबा आंनि लाइभआवबा हाबा हाबगोनब्रा मानो हाबा जानो नों आंखौ जावबायल' थायो आंबो नोंनियाव र' गावसिलाहैजोबगोन आं मिथिबायना गावसिलाहैजोबगोन जिफोर होजोबगोन आं नोंखौ कमेन्ट हरदो दे कमेन्ट
गैलालाय बेलेगनाव थांस्रावजोबहैलायबाय।
पुर्निमा नार्जारि अफिसियेल आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद। लाइक होआखैबा लाइक होदो दे। दिनैसो फैलायलायबाय नोङो बेसेबांबा गोबावनिफ्राय। खबर सबरा बोरै? मोजां ना? मा ओंख्रि जानाय खोन्थाहरलाय देलाय। रमान्स आब' नों अबेजों लाइभ होगोन नोङो दाहाय एलबि फैगोन नोङो खोन्थाहरलाय देलाय। रमान्स आब' खोन्थाहरलाय देलाय। अबे मोनसेजों एलबि होगोन नोङो? रमान्स आब' थांबाय नामा नोङो खोन्थाहरलाय दे।